खुलुमबाय। सानसेयारि बड'सा खौरांलाइनि दिनैनि थामहिनबा 3 आगस्टनि बिसान बेयो। दिनैनि बिसानाव फारियै बर' बाजार फरायसालिमा चिरांनि रकि नार्जारिनि हारसिङै गलाघाटनि पबित्र ब्रत दैमारिनि बरायनांगौमोन, बाक्सानि सबिराम बर'नि सिमांनि बुब्लियाव हिर'इन, बाक्सानि रैदोम बर'नि सानस्रि लैथोआव अलंबार गोजौ फरायसालि हल्टुगावनि मिस सानिया मोसाहारिनि अनजालु, दाउलिगुरिनि टिकेन्द्रजित देउरिनि मोजोमसे अननाय आरो क'क्राझारनि कलाफुंगुर बसुमतारिनि नों फैगोन समखौ खन्थाइया सेबखांजादों। मिजिंथिबादि सानसेयारि बड'सा खौरांलाइयाव नोंथांनि बेसेन बहरा लिरथिखौ अराय दैथायहरबाय थागोन आरो सानसेयारि बड'सा खौरांलाइखौ अराय अनसायलांबाय थागोन। गोजोन्थों।